Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोना आं थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानो हागौ जोङो माने आं दहाय फुङावनो ट्रेनजों फैदोंमोन आरो न'आव थांनो होननानै उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय मादैमोनहानि न'आ टंलायाव नालाय ओमफ्राय मादैया बिसानि मादैनि फिसाजो मेट्रिक एग्जाम होदों ओमफ्राय फार्स्ट टाइम बिराद गाबदोंमोन आरो फार्स्ट डिभिजन जायैनि माने ओमफ्राय बियो माबा मोनदों 53% मोनदों दा ओमफ्राय बेखौनो गाबबाय थानायखाय एसे गाबगाथों माथों एसे इन्ट्रेस्ट जादों माने मादैया आंखौ थालांनो होबाय आरो दा ओंखायनो थालांबाय दा जोङो मिस्टिफोर बायहैनो नागिरदों बोरमा बेदर जानोसै लायनानै एसे इन्ट्रेस्ट खालामसै आरो जायै लोङै दा जोङो टाउनाव थांनो नागिरदों मिस्टिफोर बायनो मायबा मायबि 산들 सरबा इति हाबना नायसैलै थिनोथ' न'आवनो होननाय गथ'आनो सोले हौवा सान्दुं गैया ए गरम बायु अ आपि ओइ सिमांसो नुदों नामालै आयै बुजोब्बाय नों गावखादों नायनो बाहाय नायनो मोखांखो मास्टर फैदो मास्टर लामा गेटआव मास्टर फैदो होनदो राय जासिगोन नोङो जाखाले सोर नागिरनाय रिजाल्टखौलाय गावनो मास्टारफोरा हरबाय आरो माबा सिमां नुदों रे आङो जानानै आं सानखायाखैबो हराव ओमफ्राय जिबायदि मोनदो बेबायदिनो सिमां नुदों सेकेन्डआवनो थांनाय आरो आंथ' सानखाया सुरख'लायबाय ने अंक'नो खादा मिथिखोनो हायाबालाय मुवाले थांनाय नंखालाना अंक' हाया नानिया ओंखायनो गाबबाय थादो सेकेन्ड थांनायनि नायनो गाबनायखौ भिडिअ खालामाखै ज' फट' सिगांदो आयु हर मोनजोब्बाय आं जुबिना बिनियाबो थारसोनो होमबाबो फन खालामदोंमोन ना बिदाखौ होमबा मालाय खानसै फेनाव खामरदो लाखागोन दै हरलाय फ्रेसनि गैया जामेंबायलां गरमा बियो फार्स्ट डिभिजन बेटार मोनदों इंलिसाव नोंनिखौ नायग्रोनो जुलि नों खिथिबा सिगां आं हरलाय नोंखौ ओमफ्राय साइन्सआवबो बोदो ग्रेस नायखौसो नायदों आं निखौ ग्रेस बनायस नायनो ग्रेस लादा माथो दानिया ग्रेस लादों माथो ग्रेस बोदों माथो आंनि नङाना बियो खुसिनिसो सिनि बेबो सेकेन्ड अ सेकेन्ड दुबिकायाबो सेकेन्ड ससियेलावबो ग्रेस बोदो दुबिकाया सब ग्रेस बोजोबनाय इउथ' आंनिसोबो खाथियाव खालामदो दे नोंखौ नायनोसै जुलि दिपिकाया फासामदा मा प्लास माइनास 10 जाबाय ओमफ्राय टटेल खुसि मोनथाम साबजेक्टआव ग्रेस बोदो बोरमा बेदर जानोसै ने 53%नि जुलि बिथां आं मिथिया आं बोरमा जानोसै फैदो बेखौ हर थाबासो गाननानै बाया बोरिया मस्ला नायावना ए इखौ बुयाना बे आइलाय मानो गेला था बेलेगलाय मानो मिथिं नाम्बार होसोदो लागे गाजानाय फैबाय माबा ड्रेसआ सोलायबाय थेम्स आयु ए थेम्सआव केवा गैया 2%नि थाखाय फेल र' इदि नङा ड्रेसखौ नायनो मोजां नुदो थालाय जि मोजां नुदो ड्रेसखौ सेकेन्ड डिभिजन ओरै थाना सेकेन्ड डिभिजन 53% दा होख्लायनोसै दे अमा बोरमा सेकेन्ड डिभिजन बियो भादि ए माथोआलाय मा जादों माथो सोलायबाय माथो सोलाय थांबालाय नायनो बाहाय थांबालाय इखिनाव थाथ' फेनाव था मासे एनसाम जादो काला अनदा जादो रे ओमफ्राय माथो सोलायबाय आयौ दारि ओंखारबाय
dari ओंखारबाय dari समायसो दे सोलाबाय माबानि फकस मोनसे माथो ओंखारबाय माथो सोलायबाय माथोआ देरनो नागिरबा माथो सोलायना फार्स्ट डिभिजन लेटार मोनदों कुदो ड्रेसा कुदो नों सेकेन्ड डिभिजन जा देन्जार संना होआबा गवादे नोङो नों संनायखौ जागोन माबायदि मोनलै मानद्रायालाय थार्ड डिभिजन बेयो लावा नों सेकेन्ड डिभिजन ए होमबालाय बाद दि 53 ने ए 53 आव माबा जाबानो जाबाय ना बेयाव डिस्टिंसन मोनदो 6टा माबेयाव नोंसोरनि स्कुलनिफ्राय लेखैदों टेम्सआव मोजां फरायनो दोनदो गासैबो कनजुलेसनसो नों होननायासै होदो मा मावना आदा आब' आदा गासैखौबो होदो माखो कंग्रेचुलेसन मिस्टि मोनजायासै ओरैनो मोनसेसो होदियासै मास्टारफोरा जाबाय थाबाय माथोआबो ओरै जादों हर आंनोबो चक्लेट गैला गैला आयै ललिपप जि जानो लुगैखादोंमोन ललिपपखौ होनदों मा खालामदा Thank you deh. मा बेसेबां खैजोन फार्स्ट डिभिजन सानदीप हा नोंसोरनि स्कुलनिफ्राय खैजोन फार्स्ट डिभिजन माबा लेटार मोनदो मोनसे मा लेटार मोनसेलै लेटार मोनसे मोनदो मा लेटार मोनसे मोननो माबानो मा बुङो डिस्टिंसन 6टा मोनदो हा डिस्टिंसन 6टा डिस्टिंसन 6टा अ 6 मानसिया अ ओमफ्राय फार्स्ट डिभिजन ओमफ्राय औ स्टार स्टार खासे नामा अनलि ओमफ्राय दुगै थांदो नों देनजार गोलोमदो दुगैना लाखादो फ्रेसनो अखा हादोंमोन ना एसे दैनो थांनो नागिरनायमोन आरो ओमफ्राय अखाया दासो गारदों ओंखायनो थांसै होनाबाबो मादैजों आंजों थांसै जाबाय जाबाय थांसै खोमसि खोमसि जाखादों मा जागोन बोरमाखौनो जागोनलै गारबाय दे अखाया अखा गैला सानदेब थांफानो जोंजों थांफानो खामखौ नागिरनांगौ बेनि दिनै उदैयानो सेबथाथा handshake pitu handshake deh handshake lah handshake lah hayo Hayo. Satya busikon lenis mathो jadi nungah sono deh arbai deh अखाया rumal berai sele putu kota bisa lagi ini kena sini oke screenon mana ayo sanu lu yang oka nih le lihat rawe korohon itu lo kan pula nama Kestrinon to no sedang baca nabi tahu mama langgan selangor Không sao nó đang lười cái hiện hay là ini be 15 ini bele be 15 aja kan ini Malang kan yang kisim ke ada gol kita depan tuh nih ये तो लगे नहीं कि 12टा मार 25
Ninsene singra ke, kudung langsung. Maaf saya. Kalau kan. Kosto zai thoro, man guli bagai kalarik sini kata. Mau lagan betul kele. Ini beriya. Hati aku coba bere. Masuk dah sejak kan. Ngale ibe hati ya, min hati ya. Ada tuh kailan tuh ini. Aru lagu nak ye? यूट्यूब में डाल देगा और रुपया मिलेगा हाँ इसलिए ब्लॉक कर रहा है फुचका खाइए रे हाँ यूट्यूब में डाल दिएगा तो पैसा उसका वाला भी उठ जाएगा अच्छा ठीक है Puska kane पैसा में. पैसा खाने अच्छा अच्छा बात है बढ़िया है भैया बढ़िया है एकदम अच्छा बात आपको भी थोड़ा देखा दूँ नहीं मुझे मत नहीं कुछ भी नहीं होगा मुझे मत दिखाओ भैया वो भी कस्टमर है नहीं क्योंकि हम नहीं खा रहे हैं ना भर तो है ना कितना लोग खाता है आपका उसका कितना लोग अच्छा पता है कब मालूम हो जाएगा ओ इसका मतलब तुमको पॉपुलर कर Kon dia mati bersama. Jangan sini. Mati nak ulang ke? Bermabadot. Masak ni kan? Miung sung lapar le. Masih ada jalan sini. Mamun ni sung ada. Betul semana. Bersih. Tup balik tahu kan? Bersih balik mau tahu na. Ayo halu ah, nampak goncang ni betul. Halu kurang dia. Halu undi bagai tu saya betul tak? Video komen ada. Guys, गासिबो ओंखाम जाखांजोब्बाय जों दा हरबो जाबायना दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दा नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय